बर'नि माहारियारि आफादफोरनि गोबांथार दाबिखौ लानानै बिसायख'थि आयगनो दिनै गोसोखांथि लाइ गथायगोन। बरमा कलेजाव थांनाय 9 जुलाइयाव बर'नि गासै माहारियारि आफादफोरा खौसेथियाव फैनानै गोथौ आरो गुवारै सावरायलायना मोनथाम गोनांथार थांखि लायो। एबसु बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै गोबां बर'नि माहारियारि आफाद आरो राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लानायजों गोबांथार दाबिखौ लानानै बिसायख'थि आयगनो गोसोखांथि होनो थांखि लायो। जेरै गिबि दाबियाव दं बिसायख'थि आयगा बिटिआरनि सिङाव अदालगुरिखौ लकसभा बियाब खालामनांगौ। नैथि दाबियाव दं बिटिआरनि सिङाव फोसावजानाय 25 बियाबनि गेजेराव मोनसे बिधानसभा बियाबखौ एसटि रिजार्भ खालामनांगौ। थामथि दाबियाव दं आसामनि बिधानसभा बियाबफोराव मैखोम बर'फोर थानाय ओनसोलखौ जेबो बोखाय बोसि खालामालासे गोजोरै लाखिनांगौ। बेफोर बिथांखि आजावना लानानै गासैबो बर' माहारियारि आफादफोरा सागान होनानै गोसोखां बिलाइखौ भारतनि बिसायख'थि आयगनो दैथायहरनो खौसेयै थांखि लानायखौ लानानै दिनै जनता भवन सि ब्लक 4 फ्ल'रआव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बिसायख'थि आयगनो गथायनाय जागोन। जोबैनो मख'नाया गोनांदि हारिनि आंखाल आरो अलखदनि समाव बर'नि गासैबो माहारियारि आफाद आरो राजखान्थि दोलोआ मोनसे जौसाङाव फैनानै दाबि खालामनायखौ नुनो मोन्दों। थारैनो बे खौसेथिखौ नुनानै गासै बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय आरो गोग्गानाय फोरमायदों। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सोलाद लानो हागोन।